खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौ बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों सानै मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन आरो लोगोसे आर'नाइनि खोथाबो जों दिनै सावरायगोन। सानै मानसि गोमानायानो जाहैबाय सासेया सिख्ला मानसि आरो सासेया हाबा जाखांनाय हिनजाव मानसि। मानोना मोनसे खालामबाथाय भिडिअआ सानसेयाव मोनथाम मोनब्रै जालांगोन, बेनिखायनो आं मोनसेल' खालामसै। गिबियावनो आर'नाइनि खोथा सावरायनोसै। आंनो गोबां मानसिफ्रानो खौरां फोरमायहरदों दैजिं फेस्टिभेलाव आर'नाइ होनाय जायाखै। बेबायदिनो गोबां कलेजफोरनि फांसन प्रग्राम अबा बर'फोरनि फांसन बेफोराव आर'नाइखौनो बाहायला होननानै आंनो खौरां फोरमायहरदों। दा आर'नाइ दखानिफोरा सोरबा ओंखाम रानदों होननानै खौरां फोरमायहरदों। आर'नाइखौ जुदि नोंथांमोना फेस्टिभेलफोराव बाहायाब्ला माखौथ' बाहायबावनो? बे आर'नाइ बेफारिफोरा थैदो होमबा ना? बिसोर ओंखामबो मोनजानाङा, बिसोरो जानाय लोंनाय जेबो जानाङा आरोना, बिसोर गावनि गथ' गथायफोरखौ फरायहोनाङा आर'नाइ फाननानै। जाय बिथांमोना आर'नाइ बेफारिमोन बिथांमोना आर'नाइखौनो फाननो हायासै होननानै खौरां फोरमायहरदों। दा बेखायनो आं गोबां दुखु मोनदों। आर'नाइखौ मा जामारखो? जोंनि बर'फोरा मा जामारखो आसलथे जेबो हमना मोनला आङो। बे चिरां डिस्ट्रिक्टआ मा? बे चिरां डिस्ट्रिक्टआ बिटिसिआव गोलैया नामा? ना आउट अफ बिटिसिआव गोलैयो? बेहाय मा दैजिं फेस्टिभेल माने मा? दैजिं फेस्टिभेला जाहैबाय बर'फोरनि मोनसे फेस्टिभेल। बेहाय दैजिं माने दै सेराव जाबाय थानाय फेस्टिभेल। बे दैजिं फेस्टिभेला बर'निनो नामखा आरो बे दैजिं फेस्टिभेलाव बिहु फालिसो बाहायदों होननानै खौरां फोरमायहरदों। आं बेखायनो गोबां दुखु मोनदों बिहु फालिखौ मानो बाहायखो आं बेखौ साननानै। जोंहा माने आर'नाइयानो गैला। आर'नाइया माने गुबुन हारिनिसो जाहैबाय। आर'नाइखौबो जों गुबुननिफ्रायसो बायना लाबोनांगौ जाहैबाय माने। दा आर'नाइ बेफारिफ्रा ओंखामबो मोनजायाखै, दैबो मोनलोङाखै, गोदाव सोराव जालागासिनो दं दखानाव। मानि थाखाय आं बेबायदि होनदों खोनाबायना? आर'नाइखौ बाहायला, आर'नाइखौ बबेबा प्रग्रामफोरावबो बाहायला, खालि बिहु फालिखौल' बाहायसै। बिहु फालिखौ 50 थाखा 30 थाखाफोरावनो मोनो नालाय। आर'नाइ बायनोब्ला खिन्थु 150नि सिङाव मोना, 300 200 300 400 बेबायदि लायो आर'नाइनि दामा। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दुखिया जाजोब्बाय, आर'नाइखौ बायनो हाला, बेखायनो बिहु फालिखौ बाहायनांगौ जाबाय। आर'नाइनि बाथ्राखौ बेखिनियावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। नैबे नुबाय थानाय बोरायानो जाहैबाय अनन्त दले, गामिया जाहैबाय बिलाइमरा, पुलिस थानाया सिमोन सापरि आरो लोगोसे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट। बे नुबाय थानाय अनन्त दलेया 3 गथ'नि बिफा आरो लोगोसे बेनि बैसोआ 48 बोसोर। बे 48 बोसोरनि बैसोनि बोराया 25 डिसेम्बर खालि मानिकपुर होननाय गामिनि सासे बर' सिख्ला अन्जु बर'खौ बे लानानै दोनखारलांबाय बा लानानै खारलांबाय। अन्जु बर'नि गामिया जाहैबाय मानिकपुर आरो अन्जु बर'नि बैसोआ जाहैबाय 22 बोसोर। उन्दै बैसोनि गथ' 22 बोसोरनि गथ'खौ 48 बोसोरनि बोराया लाना थांबाय। आयु आसरित। बे जाहैबाय अनन्त दले, बे मिसिं हारिनि जाहैबाय आरो लोगोसे जाहैबाय अन्जु बर', बेथ' जोंनिनो हारिनि बर' हारिनि जाहैबाय। खौरां फोरमायहरनाय बायदिब्ला मैया बिसोरखौ अन्जु बर' आरो जाहैबाय अनन्त दले बिसोरखौ बेंगालराव नुदों होननानै खौरां फोरमायहरदोंमोन। नाथाय बेंगालरनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांखो ना माखो बेखौ जेबो मिथिनाय जायाखै। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना सोरबाफोर बेंगालराव दंब्ला बा तामिलनाडुआव दंब्ला बा चेन्नाइआव दंब्ला नोंथांमोना बे अनन्त दलेखौ नुदोंब्ला प्लिज हमनानै दोन आरो लोगोसे नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव फन हरनानै खौरां फोरमायहर। जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। अन्जु बर'नि फट'खौ मोननाय जायाखै, मानोना बे न'आव फट' मोनसेबो गालाङाखै आरो मबाइलावबो खेबनानै दोननाय गैया फट'। पुलिस थानायावबो केस होखाबाय। केस नाम्बारा जाहैबाय 102/2019 PC 366। आसरित ना लोगोफोर, जोंनि सेंग्राफोरा बुरै हिनजाव लायो, जोंनि सिख्लाफोरा बोराय हौवा लायो। मा जालांखो जुगा, मा जालांखो? आसरित। आरोबाव नैबे नुबाय थानायानो जाहैबाय जुनमाया बसुमतारी आरो लोगोसे बिजित बसुमतारी। बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट, गामिया जाहैबाय सेमब्राबारि, लोगोसे पुलिस थानाया जाहैबाय हरिसिंगा। बिसोर सानैजों हाबा जाखानाय आरो गथ'बो सासे दं। दा बे जायबा जुनमाया बसुमतारी, बे गावनि गथ' आरो लोगोसे गावनि असे फिसायखौ गारनानै खारलांबाय गुबुन सासे हौवाजों। दा बे जुनमाया बसुमतारीया बबेयाव दं बबेयाव गैया बेखौ जेबो खौरां मोननाय जायाखै। बिजित बसुमतारी आरो जुनमाया बसुमतारीनि गेजेराव सासे नायल' जाल' गथ' दंमोन। बे गथ'खौबो गारनानै खारलांबाय। बे गथ'आ सानफ्रामबो गाबगासिनो दं, हर गेजेरावबो गाबो आरो आहारबो गाराखैमोन। बे गथ'आ 1 बोसोरनि गथ'खौ गारना खारलांबाय बे जुनमाया बसुमतारी। आसरित। नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय जुनमाया बसुमतारी। बेनो गोमानानै दं माने गुबुन सासे हौवाजों दोनखारलांदों बा खारलांदों। दा बेखौ सोरबाफोर नुदोंब्ला नैबे नाम्बाराव फन खालामनो हागोन नोंथांमोना। दा बिथांनि हौवा जाहैबा बिजित बसुमतारी गोबां दुखु। खौरां फोरमायहरनाय बायदिब्ला जाहैबा बिजित बसुमतारी बे तेजपुराव खामानि मावोमोन। दा जियानो जादोंला लोगोफोर, नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो नोंथांमोना बे मानसिखौ नुदोंब्ला अन्नानै प्लिज नैबे नाम्बाराव फन खालाम। जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। बेबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ? आसरित। बेबायदि गावनि गथ'खौ गारना खारो, गावनि गोरलै गथ'खौ गारना खारो। बेबायदि गारना खारनोब्ला गथ'खौ मानो खांदोंमोन, हाबाखौ मानो जादोंमोन? बेबायदि जायो नामा सोरबा? गावनि हौवाया गावसिनि न'खर संसारखौ सामलायनो थाखाय तेजपुराव खामानि मावनो थांदोंमोन, नाथाय बे जुनमाया बसुमतारीया गावनि न'खरनि सोमोन्दै सानालासिनो गुबुन सासे सेंग्राजों बोरै लाइन मारनो हागोन, गुबुन सासे सेंग्राजों बोरै हाबा जानो हागोन बेखौ साननानै बे दंगासिनो दंमोन। बेनिखायनो बे खारलांदों, नङा होमबा रायजोफोर? आर'नाइया मोनसे जाबाय जोंनि बर'नि हारिमुनि मोनसे सिनायथि। बे आर'नाइखौ जुदि जोंनि बे मिथिं गेदेर दावथिं गेदेरफ्राव जुदि बाहाया, बबेयावथ' बाहायनो बेखौलाय? जों ओरैनो गोजां बोथोर ओरै फाननायाव बाहायगोन नामा बेखौ?
दा गोबां हारिनि मानसिफोरानो जोंनि आर'नाइखौ लागासिनो दं, नाथाय बर' मानसिफोरासो बेखौ बाहायला। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ। अनन्त दले आरो जुनमाया बसुमतारी आरो लोगोसे आर'नाइनि बागैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअ'खौ हागौमानि शेयार खालाम, जाहाथे जोंनि बे बर' रायजो राजाफोरा आर'नाइया मा जाबाय दं, आर'नाइनि सोमोन्दै जोंनि बर'फोरा मा खालामगासिनो दं, बेनि सोमोन्दै गासिबो बर'फोरानो मिथिजोबो। आंनि हिन्जावा खारबाय, सुक्रुबार दिनखालि खारदों। बहा दंहैयो दाबो जेबो खबरानो गैया, मिन्थिया। आंखौ बिनानावखौ लायनो होननानै थगायना थांदों। फिसालायाबो दं, फिसालाया बोसोरसे जाबाय, दा गाबबाय थायो, बिमा नागिरो। ओंखामबो जाया, दैबो लोङा, गाइखेरबो जाया, दौआबो लोङा, दासिमबो जेबो खबरानो गैया। बेखौ हायोबा फैफिननो होबानो जाबाय। बेखौ रावबो जेबो खालामा। जोंबो बहुद नागिरदों, नागिरगासिनो, नागिरना मोनाखै। सोरबाफोर नुयोबा अननानै खिथाहरबानो जाबाय। खारनाया बे सुक्रुबार दिनखालि खारदों, फुंनि 7 बाजियाव खारदों आरो बियो।